हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दिनै सानडे बिनि थाखायनो मोनसे रिमाइन्डार भिडिअ बेनो जाबाय दानि सोलिबाय थानाय जुन दाननि भेकेन्सि 15,000 दा बे अनलाइन सोलिगासिनो दङ बेनो जाबाय IBPS आव एबा आसाम ग्रामिन विकास बेंकआव साख्रि ओंखारदों आसाम राइफलावबो ओंखारदों एन्ड NFR एबा रेलवे एप्रेन्टिस पस्टआव स' बिनिफ्राय बेयाव 10 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो अनलाइन खालामनो हागोन सोलिगासिनो दङ दा बेखौनो जायफ्रा खालामाखै नोंथांमोना दासिमबो चान्स दङ खालामना ला मानोना बेनि एग्जाम फैगासिनो दङ दा बिदिब्ला जों फैबाय IBPS आवहाय आसाम ग्रामिन विकास बेंकआव नायनोसै बेसेबां भेकेन्सि दङ आरो बैसोआ बेसेबां जानांगौ बिनिफ्राय क्वालिफिकेसन बेसेबां जानांगौ नोंथांमोना डिटेल्सखौ नायनोब्ला डिसक्रिपसनाव मोनसे फुल भिडिअ दंखायो सिगांनि खालामनाय बेयाव थांनानै गासैबो चेक खालाम जाहाथे नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हाफिनो दा बिनि लास्ट डेटआ 27 जुनसिम थागोन दायो सोलिगासिनो दङ 27 जुनसिम बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो नोंथांमोना अनलाइन खालामनो हायो दा बिदिब्ला जों नायनिफ्राय बे अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोना बेयाव गोबां रोखोमनि भेकेन्सिस मोनदों नालाय दा बेखायनो फार्स्टआव नोंथांमोना माल्टिपार्पसाव एबा अफिस एसिस्टेन्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा बेयाव क्लिक खालामनांगोन होमबानो रेजिस्टार खालामनानै अनलाइन खालामनो हायो दा बेयाव नोंथांमोना खालामब्ला नोंथांमोननि बैसोआ जाबाय 18 इयार्स बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया अनलि डिग्री पास बेयाव पार्सेन्ट नाङा जायखिजाया डिग्री पास जाबानो बेयाव इलिजिबल जागोन आरो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आसाम ग्रामिन विकास बेंकआव बेनो जाबाय बड' एसामिस इंलिश नोंथांमोना रोंनाय जाथारनांगोन लकेल लेंगुवेजखौहाय होमबानो बेयाव इलिजिबल जागोन मानोना बयबो रोंखायो बेखौहाय लकेल लेंगुवेजखौहाय बेखायनो क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगो रेजिस्टार खालामनानै अनलाइन खालामनांगौ आरो मबाइलाव खालामबा नोंथांमोना जेब्लायबो डेस्कटप खालामनोब्ला गोजौआव 3 डट्स मोनदों बेयाव थुनानै डेस्कटप साइड खालाम बेनिफ्राय नोंथांमोना मबाइलाव खालामबा रटेट मोडआव खालामना ला लेन्डस्केपआवहाय स' नोंथांमोना अब्ला अनलाइन खालामनो हागोन लास्ट डेट 27 जुनसिम दायो सोलिगासिनो दङ पेमेन्ट दाननांगोन 175 बेनिफ्राय एग्जामा स्टेज 1-2 थागोन बेनिफ्राय लास्टआव इन्टारभिउ बेयाव पास जाबा नोंथांमोना आसाम ग्रामिन विकास बेंकआव साख्रि मोननाय जागोन दा भेकेन्सिया गोबां दङ स' नोंथांमोना खालामबानो जाबाय अनलाइन खालामबानो जाबाय दा बे लोगोफोरनो नायदो बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन आसाम ग्रामिन विकास बेंकआव बेसेबां भेकेन्सि दङ जोंनि एसटिफ्रा बेखौ जों नायगोन आरो नोंथांमोननि एग्जाम सेन्टारा जेरावबो मोनगोन जेरै तेजपुर गुवाहाटि बा नोंथांमोननि खाथि खालायाव दा भेकेन्सि होनोब्ला आसामाव नोंथांमोननिया एसटि हिसाबै मोनदों बेनो जाबाय 15 दङ अके 15 भेकेन्सि दङ नोंथांमोना आसाम स्टेटनि थाखाय बे आसामावहाय नोंथांमोना आसाम ग्रामिन विकास बेंकआवहाय 15 भेकेन्सि मोनदों आरो जेनेरेलाव नोंथांमोना 83 मोनदों दा बेनिफ्राय 204 दं गासैखौबो लानानै हौवाफोर हिन्जावफोर बेयाव खालामनो हागोन आरो जायफ्रा फिजिकेलि डिसेबिलिटि पार्सन स' नोंथांमोनाबो बेयाव अनलाइन खालामनो हायो रिजार्भ दङ स' नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय आसाम ग्रामिन विकास बेंकआव जोबोर मोजां साख्रि ओंखारगासिनो दङ स' नोंथांमोना खालामदो एसटिआवहाय दङ एसटिपि हिसाबै 15 बैसो 18निफ्राय 33 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन जायफ्रा डिग्री पास जाबाय पार्सेन्ट नङा कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाब्लाबो नोंथांमोना खालामनो हायो बे पस्टआव अके स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांसै दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय आसाम राइफलावहाय दा लोगोफोर आसाम राइफलाव एप्लाइ सोलिगासिनो दं अनलाइन बेनो जाबाय हौवाफोर हिन्जावफोर नोंथांमोना ट्रेड्समेन बेनिफ्राय क्लार्कआव खालामनो हागोन नैबे 1380 भेकेन्सिसआव 10 पास HS पास 10 पास बा ट्रेड्समेनाव खालामनो हागोन आरो HS पास बा नोंथांमोना क्लार्कआव एबा टेक्निकेल लाइनाव इलिजिबल जायोबा एप्लाइ खालामनो हागोन बिनि सायाव डिसक्रिपसनाव भिडिअ दङ नोंथांमोना डिटेल्सखौ नायदो दा नोंथांमोना क्लार्कआव खालामबा स' टाइपिं टेस्ट हानाय जानांगोन 30 वर्ड्स पर मिनिट बा 35 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना हानाय जानांगोन लास्ट डेट 20 जुलाइसिम थागोन आरो बे रिलिया नोंथांमोननियाहाय जागोन शिलंआव अके स' नोंथांमोना शिलंआव रिलिखौ हैनांगोन जेब्ला एडमिट मोनो आरो नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम होनांगोन बेनिफ्राय रिलि मेडिकेल पास जायोबा साख्रि मोननाय जागोन दा बिनिफ्राय फैबा जोंहा दानि नेक्स्टआव बेनो जाबाय रेलवे एप्रेन्टिस पस्टआव बिनि अनलाइननि लास्ट डेटआ जाहैबाय 30 जुनसिम बिनि एप्रेन्टिसआव दा बे एप्रेन्टिस लायोबा ओरैबायदि स्कप दङ फिउचाराव नोंथांमोना रेलवे साख्रि नागिरब्ला जायफ्रा बे पस्टआव दङ एबा लाखानाय ट्रेनिं लाखानाय दङ अब्ला नोंथांमोना प्रेफारेन्सआ बारा जायो बेखायनो लानाया जोबोर मोजां दा बेखौ लानोबा नोंथांमोना HSLC पास खालामनायाव 50% थानांगोन एबा मेट्रिकआवहाय प्लास ITI नोंथांमोना खालामनाय जानांगोन दा बे ITI आरो पार्सेन्ट नोंथांमोननि HSLCखौ लानानै मोनसे मेरिट लिस्ट ओंखारगोन डाइरेक्ट लिस्ट ओंखारो बेयाव नोंथांमोना एलिजिबल जायोबा कर्सखौ मोनगोन 1 इयार दा बेखायनो नोंथांमोना बे NCBTनिफ्राय बा SCBTनिफ्राय लानाय जानांगौ आरो ITI जायखिजाया अब्ला नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो नोंथांमोना पार्सेन्ट सिस्टेमाव लांनानै मेरिट लिस्ट ओंखारनानै नोंथांमोनखौहाय कर्सखौहाय लागोन डिउरेसना 1 इयार आरो जेब्ला नोंथांमोना कमप्लिट जागोन ना अब्ला जेब्ला पस्टआ ओंखारो अब्ला नोंथांमोननि थाखाय सेपारेट कर्टा थायो रेलवेयावहाय दा बेखायनो बे भेकेन्सिया दङ गोबां जेरै रङियाव दङ बेनिफ्राय लामदिं दङ तिनसुकिया दङ बङाइगाव दङ अके बेनिफ्राय डिब्रुगड़ दङ दा बेयाव नोंथांमोना जायफ्रा सेलेक्ट जायो अब्ला फिउचारावहाय चान्स दङ
दा बिनि सायाव डिटेल्स भिडिअ दङ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव गासैखौबो नाय फारि फारि बेनो जाबाय सानडेनि रिमाइन्डार भिडिअ लास्ट डेटनि जाहाथे बावना दंमोनब्ला बयबो एप्लाइखौ खालामफिननो हानाय बायदि